हाय लोगोफोर, आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय। दिनै आं भिडिअ बनायनायनि जाहोना बेनोदि आंनि चेनेलाव गोबां प्रब्लेम फैबाय। बे प्रब्लेमानो जाहैबाय आंनाव खैजन साबस्क्राइब दं, खैजन लोगोफोर दं, बिसोरनाव आं भिडिअ हगारब्लाबो नटिफिकेशन थांला। जाहोना मा आंनो हमना मोनासै। बेनिखायनो आंनि भिडिअ ना भिउ फैयो ना लाइक फैयो, जेबो गैला, जेबो जाफैला। बेनिखायनो आङो भिडिअ खालामनायखौ दोनथ'नो सानबाय। बे साननैसो माबोरै भिडिअ हगारनो जुदि साबस्क्राइबारफोरनावनो रावनावबो नटिफिकेशन थाङा आरो आंनि भिडिअ भिउबो फैया, लाइकबो फैया। जेसेबांखिनि सिगाङाव फैयोमोन ना, जेब्ला नटिफिकेशन थाङोमोन, बै समाव आंनि भिउआबो ओरैनो फैसाबो मोनसे नांगौ बायदियानो। चेनेलाबो फिसाखा नालाय एसेबांथ' भिउथ' जाखानाय नङा आंबो मिथियोमोन। खिन्थु जेखिनि साबस्क्राइबार दं बिसोरनिफ्राय जाखिनि फैयो बेनो मेनमोन आंनिया। आरो बेनिफ्राय आं फैगोनखौ एसेबां आसा खालामखायामोन, मानो होनबा आंनि चेनेला फिसा। बेनिखायनो आङो बेनि बागै एख' सानामोन। दा बेबो जाबावलासो, बेखिनि भिउआबो फैबावला आरो बेखिनि लाइकआबो फैला आंनि चेनेलाव। मा जाखो आं गावनो मिथियासै। ना नटिफिकेशन थाङो, ना मोजां भिउ फैयो, ना आंनि भिडिअ लाइक फैबावो। आंनाव खैजन साबस्क्राइबार दं, बिसोरनावनो आंनि भिडिअ हगारबा नटिफिकेशना थांला। बेनिखायनो आं मा गोसोजों भिडिअ बानायबावनो, गोसोआनो जाला लोगोफोर। बेनिखायनो आं भिडिअ खालामनायखौ साननैसो दोनथ'नोसै। नोंथांमोना बेनि बागै मिथियोब्ला आंनो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय। आरो बे भिडिअखौ हायोबा शेयार खालाम, जाहाथे आंनि प्रब्लेमा थाबैनो सल्भ जायो आरो आङो नोंथांमोननि गेजेराव थाबैनो भिडिअ लाबोनो हायो। बेनिखायनो बे भिडिअखौ हायोबा अननानै बयबो शेयार खालामनो नाजा आरो बेनि प्रब्लेमखौ मिथियोब्ला अननानै खोन्थाहर। आंना बयनावबो मानो साबस्क्राइबारफोरनाव नटिफिकेशन थांला। बेखिनियावनो आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। अननानै बयबो बे भिडिअखौ शेयार खालाम।